Hello guys, welcome to my channel. नोंथांमोना नायगासिनो दायो PD Vlog channel. So guys, जोङो दिनै हरिसिंगायाव हांगोन ओरैनो जास्ट थाबायनो आरो जा लोगोआ नैबे जा ड्रेस बायगोननो ओमफ्राय नै जा निहोर भाई ओमफ्राय इथिं नै दैमालु ओमफ्राय इथिं नै जाहा रक वाह So guys, जों दायो थांबाय थासै तो मा होनो लोगोफोर
Harisinga masaja Harisinga tahun kan ang ibig kayo na lamang pra. Okay. Mai di nanda solai na. Di mana? Ha? Eh berat kita dia ukur dia. Oh dia. Oh, kau di musim yang beli. Jauh. Anies kami. सजना जी मैनू छड़ के So hello guys, जों दा finally नै मोनफैमारबाय. मोनफैनायनि उनाव होनलाय. होनरा. माला सिदों? गासि नामा? होनदे. होनबाय साबि खोमबाय? Ha? Dah pro sabi kena bawa dong ini. Step aja kan siang. Mau naik ke mobil? Iya. Seksi boy. Wanda seksi. जों दा नै स्टेशनाव दंफायो. स्टेशनाव जा बिथांमोना जेला पिक लादों आरोना. बुंना नै बिखौ आरो बुंना बडी बिल्डारबो मानसिया डेन्जारबो. बेचारा सिंगेलबो आरो. नै मानसिया किउटलै. हौवाफोरबाबो. बरिया लांफायदों बेवहाय होननानै. बरिया जायगाफोरा. नोंथांमोनाबो थाबायबो बरिया नाङो. थांफिननांसिगोन मोनाबाय आरो. गय जाना लादों. गय जादों. जेबो बुंनानै. बेबायदि इभिनिंआव थाबायनो बेलेग मजा नाङो आरो नैबेयाव. नै माखौ मा गैला हा मा गैला wah shit देराखै लावाखै बिनिलायनो सिख्लाफोर नोंहालाय मा आं गैया इफोराव बयस आंनि इउटिउब चेनेलाव नोंथाङा माबा मोनसे बुंना होनो नो खारोसो आरो निलाय मा जागोन निलाय खारदोंसो निलाय आयो रा बयसनि मोनसे स्पिच लानो दा नोंथां इउटिउब फेमिलिफोरखौ मा बुंनो सानदों देलाय मोनाबाय साबस्क्राइब खालामनो होरा लाइक साबस्क्राइब खालामनो होआ ओइ खालामनो हो दे साबस्क्राइब खालाम लाइक अ माय गड गैलाले तो हेलो गाइस जों दायो ने
थांफिनसिगोन आरो न'आव बाहाय मोनाबाय जागायाबो हायनानै बोरै नांखो गाइस हा ओइ बरिया आरो सासेलाय ओइ दा मोखां सुदोंनि जोङो दायो नै दखानाव ayo ini yuk mana bang? Hah? Pokora apa kan? Za vitamin C ya. Mana nih ke? Mana geli? Dinosaur. Wah. Dinosaur. Nih, botol tiger. Botol tiger. Mbak Wita bisa botol tiger ada. Wah. Dinosaur. Wah, botol tiger dinosaur dulu ke jadi ya. Wah. Botol tiger baru macam Miss Lollipop. Miss Lollipop ni huwa laudum. Laudum ada. So guys, dah like mana balik bah. Bah kami dah, ah? Yeah. Jauh ni jalan ni. Matu saja lah. Asia. Koi sih jaga men. Korban apa ni? Hah? Rora. Hai kan. Mana matu बहुत. Mama Zaka. Nggak. Hari di kerja kan? Sana kerja apa ya? Gue sudah menang. Bisa berapa? Jadi yang bisa nama lah, yang tidak kaya. Yang gue bang. Yang lima menit dulu. Jangan dulu kau saya pindah. Malah masa kena ini nama dengan kau. Anjak kaya itu kau jono mau saya. Sudah ini di kerja ini nanti saya bisa malah apa? Kerja sendiri macamnya. Ya. Kali ini jangan tunggu. Ini punya aku cek. Ini punya ini. Ya, jangan malah. Ang malah apa pun saya ikut.